स' दिनै रायजो राजाफ्रा सासे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा, सासे न'खरसे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा। बेखौ मावनो थाखाय जों फैयाखै। दा नंखायनो बिपिएफनि मानसिफ्रा रायजो राजाखौ मिसलिड खालामनाङा। सारा पर्बत जरानि रायजो राजाफ्रा बे इन्डास्ट्रिया जानाय लोगो लोगोनो बेवहाय मावनानै जानो हागोन। जायफोर दिनै सोरबा सिकिउरिटि गार्ड जाहैदो, केरेलायाव थांनानै गुजरात हारियानायाव खामानि मावहैदो, बे बाथ्राफोरखौथ' बिथांमोना मिथिया जा सोरनि न'खरा मा जादों। गाबोन बे मानसिफ्रा फैनानै नैबेयावनो खामानि मावनानै जानो हागोन। इन्डास्ट्रिया अपारेट जानायनि सिगाङावनो 18,000निफ्राय 20,000 मानसिया बेयाव खामानि मावनो हागोन। आरो इन्डास्ट्रिया अपारेट जानाय लोगो लोगोनो माखासे पार्मानेन्ट पस्टफोराव बिसोरो साख्रि मावनानै जानो हागोन। स' बेवहाय गोबां सुबिदा दङ आरो बेफोरखौ नोजोर होआलासिनो जोंबो सोमावसारना फैनाय मानसि। रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय। दा बे समाव रायजो राजा नोंथांमोना बे सैथो बाथ्राखौ मोनथिगोन जे जोंहा पर्बतजरा ओनसोलाव थार्मेल पावार प्रजेक्ट जे जानो थांगासिनो दं। आदानि ग्रुप कम्पानिया जे बेवहाय 1,000 कौटिनिफ्राय जागायजेननानै 9,000 कौटिसिम बेवहाय सेंसन लागायनानै दा बे पावार इन्डास्ट्रिखौहाय बानायनाय जागोन। दा थारैनो नोंथांमोन दा बिनि फारसे जोंनि गोबां रायजो राजाफ्रा खुद्रिसारदों नङा होमबा। बे जायगायाव बे पावार इन्डास्ट्रिखौ जाहोनो मोना। पर्बतजरा ओनसोलनि थागिबि रायजो राजा बिथांमोना गासिबो खुद्रिसारदों। दा बिथांमोननि खुद्रिसारनायानो जाहैबाय जे बिथांमोनाहाय नांगौ बायदि सुबिदाखौ मोननाय नंगौना नङा। आरो जोंनि रायजो राजाफोरनि खुद्रिनाया बेनो जे हाखौहाय हगारना होगोन नामा, हाखौ एलटमेन्ट होनानै हगारनानै होगोन नामा, आदानि ग्रुपनि जागोन नामा हाया। दा बेनि फारसे गोबां रायजो राजाफ्रा सिरियासै लादों। मानो होनोब्ला बियो जोंनि बिटिआर आरो बड'लेण्डआवहाय बिटिसिआव 6 सिडुल जोंनि ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लक। दा बियो जोंनि गासिबो ट्राइबेलफोरनिनो हा। दा बिथांमोना लिस्ट हिसाबै होदों बा मोजांनि बाथ्रा। दा थारैनो नोंथांमोन आं नैबे बाथ्राखौसो बुंनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों जे प्रमद बर' बिथाङा 9,000निफ्राय 10,000नि बारा सुबुङा बेवहाय गोबां सुबुंफ्रानो साख्रि मोनगोन। जोंनि थागिबि बिथांमोना, जोंनि रायजो राजा बिथांमोना, बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना दा बेसे सैथो नोंथांमोन। दा बेवहाय साख्रि मोननो थाखाय गोबां क्वालिफिकेसन नङाबाबो गोबां बेवहाय वार्क एन्ड एक्सपिरियेन्सनि गोनांथि दङ। दा बेवहाय मोनसे आदानि ग्रुप कम्पानियाव इन्डास्ट्रियावहाय सिकिउरिटि गार्ड खामानि मावनो नागिरबाबो नोंथांमोन बेवहाय वार्क एक्सपिरियेन्स नांगोन, सार्टिफिकेट नांगोन। बेहाय ओरैनो नों आं सिकिउरिटि गार्ड मावनो होनबानो मोना। बिथांमोननि सिकिउरिटि गार्डआनो बेलेग, बिथांमोननिया ट्रेनिं लानांगौ। सिकिउरिटि गार्डआ आदानि कम्पानिमोननि ग्रुपनि सिकिउरिटि गार्ड होन बा मुकेश आम्बानी गिदिर बिजनेसमेननि सिकिउरिटि गार्ड बे कम्पानिनि बिथांमोननि सिकिउरिटिया ट्रेनिं थानाय जानांगोन, एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन, अब्लासो बेवहाय मोनगोन। दा बेखिनियाव जों साननो हायो। दा बेवहाय गुबुन रायजोनिसो गासिबो फैजोबगोन। बेहाय गुबुन रायजोनि गुबुन जायगानि गासिबो एक्सपिरियेन्स गोनां मावखानाय गोजा। दा बेफोरसो बेवहाय फैनानै बाहागो लाफैगोन। दा जोंनि लकेलनि जोंनि हालामनि रायजो राजाफोरा बेवहाय मोननो गोब्राब जागोन। आरो रायजो राजा नोंथांमोन प्रमद बर' बिथाङा जे 10,000निफ्राय बांसिन जे बेवहाय साख्रि मोननो हागोन। दा बिथाङा बे मोनसे कमिटमेन्ट होबाय। दा बे कमिटमेन्टआ जाफुङा जाफुङा दा आदानियासो बेखौ डिसाइड खालामगोन। आदानि ग्रुप कम्पानियासो दा बेवहाय लकेलनि मानसिखौ सोआ। दा आदानिनि पावारावसो दं बेयो। आदानिनो हा हगारना होबाय। आदानिया गावनि फैसाजोंसो बेहाय बिजनेस मावगोन, कम्पानि इन्डास्ट्रि गायसनगोन। दा गासिबो आदानिनि खामानिजों बियो जोंनि लकेल एरियाखौ सोआ, मावहैयो मावहोआ बिथांनिसो आरोखि बियो। दा जोंनि हालामनि रायजो राजा बिथांमोना 100% बेवहाय जब मोनमारोबाथ' मोजांनि खोथा, गोजोनथाव बाथ्रा, बाख्नायजागोन बिथांमोनानो। दा उननि समावसो मा जायो, खुगायाथ' बुंबानो जायो, रावा सालाया फिथिंबानो जायो। दा रिजाल्टआसो माबायदि ओंखारो उननि समाव। दा जोंनि लाइमोनफोरा दा बेवहाय जब मोनगोन ना मोना, पारमानेन्ट जब मोनगोन ना मोना, लेबार खामानिखौनो मावनो मोना मोना, सिकिउरिटि खामानिखौनो मावनो मोना मोना। दा बेवहायथ' गोबां एक्सपिरियेन्स गोनां मानसि नांगौ। बे पावार प्रजेक्टआवहाय, पावार इन्डास्ट्रियाव साननो गोनां आरोखि नोंथांमोन। बे आदानि ग्रुपसो बियो। बे जोंनि इण्डियानि बा सेकेन्ड राइचेस्ट बियो मोनसे सासे बिजनेसमेन आदानिया। दा आदानिखौ गोरलै साननो नाङा। एसिया हादरमानिनो सेकेन्ड पजिसनाव दं बिथाङा। दा नोंथांमोना CM प्रमद बर' बिथांनि बुंनाय रावखौहाय खोनासंफिननायदो। बिथांनि बुंनाय बायदि जायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा, गोजोनथाव रादाब, बिथाङानो बाख्नायजागोन। बे आरोखि नोंथांमोना खोनासंग्रोदो। खोनासंनानै
जिहेतु 17 बोसोर सरकार सालायनाय समाव जेबो मावनो हायाखै गोदान जिनिस दा नंखायनो आन्दायदों रामदेबनो हा होनानै रामदेबा मोसौ मानै फिसिगासिनो दङ बिनि बादै जेबो खालामाखै 3000 बिगा आरो तामुलपुराव 4,000 बिगा हा रामदेबनो बिथाङा होदोंमोन गरसेबो रेभिनिउबो मोना जेबो मोना आरो बेवहाय रावबो साख्रि बाख्रिबो मोनाखै दा दिनै जोंनियाव जि मोनसे प्लान फैगासिनो दङ बेवहाय खमब्लाबो 8,000 निफ्राय 10,000 मानसिया खामानि मावना मोनजागोन बेवहाय आरो बेवहाय सरकारि रेभिनिउआथ' फैखागोनानोखा हानि जि खाजोना मोनो खाजोनाखौ जों मोनगोन स' एपिडिसिएल आसामनि जि एपिडिसिएल पावार डिपार्टमेन्ट बिथांमोननि थ्रुयैसो जों खामानिखौ मावदों दा बेवहाय खुनु आयेन कानुन बड'लेण्डनि हाखौ रावबो मालाया लांनो हाया गाबोन इन्डास्ट्रिया बन्द जानाय लोगो लोगो बे हाया जोंनियावनो फैफिनगोन जोङो गासैखौबो स्ट्रिक्ट रुलखौ फल' खालामनानै 6 सिडिउलनि आयेनखौ मानिनानैसो सोरनोबा जुदि हा एलटमेन्ट होयोबा हा लिजाव होयोबा बेखौ होनाय जायो बिथांमोननि दिनाव बे आयेन कानुनफोरखौ बिथांमोना सिरियासलि नायामोन जायनि थाखाय दिनै एपिलेट अथरिटि हानि लास्ट जाय अथरिटि हा सेटेलमेन्ट खालामनाय बे एपिलेट अथरिटि बेखौबो हाग्रामा महिलारिनि दिनाव खालामनाय जायाखैमोन दा नंखायनो दिनै भटनि थाखाय भटनि सार्थआव बिपिएफनि सानैसो मानसिफ्रा बेखौ पलिटिलाइज खालामदों किन्तु जोंनि जे फैगौ समाव हाजार मानसिफ्रा मावनानै मोनजागोन दिनै पर्बतजरा ओनसोलाव गुरुदेबनि जायगा बेखौ डेभेलप खालामनांगौ बेखौ प्रिजार्भ खालामनांगौ प्रटेक्ट खालामनांगौ एनक्रोचमेन्ट जादों बेफोरखौ जों मिथिगौ किन्तु दिनैनि समाव बिथांमोना जाय बुंदों हाजार मानसि हाजार बिगा आवग्रिनानै सोरबाया साहा बागान गायनानै दङ नाथाय गोरिब गुन्द्रानि खोथाखौ सानाखै दिनै जे इन्डास्ट्रि मोनसे फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्राया मावना मोनजागोन सालाकाटिया दिनै इन्डास्ट्रि दङ खाथि खालानि मानसिफ्रा मावनानै मोनजादों बिआरपिएलआव इन्डास्ट्रि दङ खाथि खालानि मानसिफ्रा मावनानै मोनजादों आरो बे बिआरपिएल आरो सालाकाटिनिखि डाबल ट्रिपल गिदिर मोनसे नैबे पावार प्लेन्ट फैगासिनो दङ आरो बे एखे जायगायावनो रेलनिबो कच फेक्टरि जानो थांगासिनो दङ 300 कोटी टाका सेंसन जाबाय स' दिनै रायजो राजाफ्रा सासे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा सासे नखरसे बर' मानसिया खहा जानाय खामानिखौबो नैबे सरकारा मावनाय नङा बेखौ मावनो थाखाय जों फैयाखै दा नंखायनो बिपिएफनि मानसिफ्रा रायजो राजाखौ मिसलिड खालामनाङा सारा पर्बतजरानि रायजो राजाफ्रा बे इन्डास्ट्रिया जानाय लोगो लोगोनो बेवहाय मावनानै जानो हागोन जायफोर दिनै सोरबा सिकिउरिटि गार्ड जाहैदो केरेलायाव थांनानै गुजरात हारियानायाव खामानि मावहैदो बे बाथ्राफोरखौथ' बिथांमोना मिथिया जा सोरनि नखरा मा जादों गाबोन बे मानसिफ्रा फैनानै नैबेयावनो खामानि मावनानै जानो हागोन इन्डास्ट्रिया अपारेट जानायनि सिगाङावनो 18,000 निफ्राय 20,000 मानसिया बेयाव खामानि मावनो हागोन आरो इन्डास्ट्रिया अपारेट जानाय लोगो लोगोनो माखासे पार्मानेन्ट पस्टफोराव बिसोरो साख्रि मावनानै जानो हागोन स' बेवहाय गोबां सुबिदा दङ आरो बेफोरखौ नोजोर होआलासिनो जोंबो सोमावसारना फैनाय मानसि जोंबो आन्दलन खालामना फैनाय मानसि जोंबो आलादा रायजो बिनायाव एखे आन्दलनाव फैनाय मानसि स' दिनैनि समाव बिथांमोना बोरै साननो हायो जे बिथांमोनाल' मोजां सानो जों गाज्रि सानो बिथांमोननि दिनावनो जेसेबां गुन्दुगुलफ्रा जालांजोब्बाय दिनै माने ड्रेन सायाव न' बानायदों बहाबा इरिगेसन ड्रेननि सायाव बिल्डिं बानायदों बहाबा रिजार्भ फरेस्टआव थांनानै हा दखल खालामहैदों दा बिसोरखौ दिनै जों कनसिडार खालामना दोननायखायसो नङाबा आयेनगत भाबै गाबोननो होखारजोबनो हायो दा बे जिनिसफोरखौ लानानै बिथांमोना राजनिति खालामदों बेबायदि राजनिति जाहाथे खालामा रायजो राजाफोरखौ जाहाथे बिथांमोना सहयोग खालामो बेखौनो जों खावलायो